बे साननैसो रायजो राजा नोंथांमोना ससियेल मिडियायाव खोब सरसा आरो सावरायजानायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। मानोना बेनो जादों माने क'क्राझ जनता पार्टी, जायखौ जोङो खांखमा होननानै मोनथियो आरोना। जोंनि माने बर'आव बेखौ खांखमा होनना बुङो रायजो राजा नोंथांमोन, क'क्राझ जनता पार्टी। आरो बियो मोनसे एकाउन्ट माने इन्सटाग्राम नङा होमबा, नैबेफोरबायदि मोनसे बे एकाउन्ट। आरो बे एकाउन्टआनो जादों माने अभिजित माने दिपके होननाय सासे मानसिया बेखौ क्रियेट खालामदोंमोन। जास्ट माने रिसेन्टलि नैबे सप्तासेनि गेजेरावनो माने 6-7 दिननि गेजेरावनो गोबां मानसिफोरा माने बे क'क्राझ माने जनता पार्टी बे माने एकाउन्टखौ गोबां मानसिफोरा फल' खालामदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। भारतनि सिङाव ओरैबायदि माने 11 माने मिलियन मानसिफोरा फल' खालामदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। आरो बियो जोंनि भारतनि जनता पार्टी जिथुनाखि जनता पार्टीनि जि एकाउन्ट माने इन्सटाग्राम माने बेखौ माने क्रस खालामनायखौ जोङो नुनो मोनदों, क्रस खालामदों रायजो राजा नोंथांमोन। आरो दा बे क'क्राझ माने जनता पार्टीनि जिथुनाखि एकाउन्ट, बे एकाउन्टखौ माने हेक खालामनाय जाबाय। माने हेक खालामनाय जायाखै, बेखौ माने ब्लक खालामनाय जाबाय आरोना। ब्लक माने बन्द' खालामनाय जाबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बे एकाउन्टखौ मानि थाखाय ब्लक खालामनाय जाखो, बेनो जादों रायजो राजा नोंथांमोन, जोंनि भारतनि माने लाइमोन माने इयुथ्स जायफोर लेखा गोरों माने साख्रि बाख्रि गैया माने आनएमप्लय, बैसोरखौ माने जोंनि लाइमोन इयुथफोरखौ मा बुंदों माने अलसिया, माने बे क'क्राझ माने खांखमाजों रुजुदों आरोना। माने जायनि थाखाय माने बे क'क्राझ माने बे एकाउन्टखौ जनता पार्टी बे एकाउन्टखौ माने ब्लक खालामनाय जाबाय आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' नोंथांमोना बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन। रायजो राजा नोंथांमोन, नैबेसो माने मेन आरो गुबै बाथ्राया बेसो रायजो राजा नोंथांमोन। मानोना बे क'क्राझ माने जनता पार्टी बियो जोंनि भारतनि राजखान्थियाव माबा मोनसे गोहोम खोलैनो हागौ नामा, माबा मोनसे सोलायनाय लाबोनो हागौ नामा, नैबे बाथ्रानि सायावसो माने जोंनि भारतनि बुद्धिजिबि मेलेमजिबि माने सान्थौगिरि रिसर्स पार्सनफोरा माने राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा गोबां माने सावरायदों, गोबां सरसा खालामनायखौ नुनो मोनदों। आरो लोगोसे रायजो राजा नोंथांमोन, आरो नोंथांमोना गोबां पर्टेल, गोबां निउसफोराव नोंथांमोना नुनो मोनदों आरो गोबां उदाहरन होनायखौ नुनो मोनदों। बेयो जादों माने ससियेल मिडियानि सिंनि बाथ्रा आरो ससियेल मिडियानि बाहेरनि बाथ्रा। मानोना बबेबा पार्टी, बबेबा रायजोखौ सासन खालामनो नांगौब्ला माने गोग्गो माने कुवालिटि गोनां, माने गुन गोनां मोनसे डाइनेमिक माने गोग्गो सान्थौनि लिडारफोरनि गोनांथि जायो। नैबे बाथ्राखौबो गोबां बुंनायखौ सावरायनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। आरो बेबायदिनो गोबां उदाहरन होनायखौ जोङो खोनानो मोनदों, नुनो मोनदों। मानोना बेबायदिनो माने ससियेल मिडियायाव गोबां माने फल'वार्स थाब्लानो जे माबा मोनसे राजखान्थियाव माने गोहोम खोलैनो हागोन, बे जानो हाया, बेबायदि सावरायनायखौबो जों नुनो मोनदों। आरो बेबायदिनो गोबां माने बेफोरबायदि फल'वार्स गोनां जोंनि भारतआव, इन्डियायाव माने गोबां मानसि दं, माने गोबां बिनिख्रुइ बांसिन माने फल' खालामजाग्रा, फल' गोनां, फल'वार्स गोनां मानसिफोर दं आरोना। बेबायदि माने बेफोरखौबो उदाहरन होदों। आरो बेबायदि फल'वार्स गोनां मानसिखौबो मोनसे समाव माने राजखान्थियाव माने गेलेनायनि उनावबो माने बै मानसिया माने जेसेबां माने फल'वार्स थाब्लाबो माने 50निफ्राय 55ल'सो माने थिग बेबायदि माने भट मोनदों। मोननाय बे बाथ्राखौ उदाहरन हिसाबै निउस आरो निउस पर्टेल, निउसफोरा ससियेल मिडियायाव होनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बेबायदिनो बे साननैसो गोबां सरसा जानायखौ जोङो नुनो मोनदों, सावरायनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो ससियेल मिडिया, फेसबुक बोदलाबानो, इउटुब बोदलाबानो क'क्राझ जनता पार्टी बेखौ जोङो एकदम नुनो मोनगासिनो दं आरोना। गोबां हाइलाइट सोलिगासिनो दं आरोना। थ' रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोना नुनो मोनगोन, थारैनो नुनो मोनगोन उननि समाव बे क'क्राझ जनता पार्टीया माने जि राजखान्थि गेलेयोब्ला, बाहागो लायोब्ला माने माबायदि गोहोम खोलैगोन, बेसेबां सोलायहोनो हागोन, बेखौ नोंथांमोना उननि समाव नुनो मोनगोन। आरो बे
बै समखौ नोंथांमोना नेनानै थागोन। थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। जय जागोन।